हेलौ आङो दायो न' बोरायखौ नायफैदों बेयाव रावबो थाला न'आ बेयो 20 बोसोरफोर जाबाय बे न'आनो 20 बोसोर 25 बोसोर जानो हागोन बेयाव रावबो थाया बे जाहानि न'मोन जाहा आबैया बेयावबो थायोमोन आबैयाबो थैबाय ओमफ्राय बेयावबो नै बेयो आगोलनि बुस्थु मालफोर बे न'आव रावबो थाला बे न'आ जाहा आदैनिमोन बेबो रावबो थाला आरो न'आबो एसां बोराय 20 बोसोर जानो हागौ 25 बोसोर जानो हागौ बियो आङो बावबाय मा एसेबो न'आबो गैला गैला जाबाय Mana kan